आर'नाइनि दाइसा नैबेनो नैबाव लिरनांगौ थाबाय बावहाय लिरनांगौ दङ नैयावबो लिरनांगौ दङ नैबेयावहाय आइ माइनाव लिरनांगौ थाबाय बेनिफ्राय आरो नैबेयावहाय जै आफा बोराइ बाथौ बेनिफ्राय नैयावहाय 5 राजा लिरनांगौ थाबाय आरो हेल' लोगोफोर खुलुमबाय सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो दुंब्रुदै बराय हरबाय दायो गामिनि गोथार बाथौ थानसालियाव बैसागुनि माने जोंगा मागा बैसागुनि देलाय होदों बाथौ मन्दिरखौहाय बाथौ थानसालिनि खुंथायाव आर'नाइ आखिगासिनो दङ दायो गोजा कालारनि होदों दायो माखासे खुन्थिया लिरखांबाय माखासे खुन्थियाव लिरबावनांगौ दङ आर'नाइनि दाइसा नैबेनो गांसेयाव बियो 500 लादों अर्डार खालामनायसो गांसेयाव 500 लादों ओमफ्राय बोथोरा अखा थाइफ्रेगासिनो दङ अखा हागासिनो दङ ओमफ्राय बारबो एसे फैगासिनो दङ बारबो एसे बारगासिनो दङ ओमफ्राय अखाबो फ्रि फ्रि थाइफ्रेगासिनो दङ बेनो आरो जोंनिया गोथार बाथौ थानसालिया दा बे गोथार बाथौ थानसालियावनो खुन्थायाव आर'नाइ लागायगासिनो दङ आरो ओमफ्राय बै दाइसा मोनसेयावहाय 500 थाखा लादों बेखौ रङियानिफ्राय बिहरनाय जादों रङिया मा जायगाथाय आं बारा एक्जेक्टलि मिन्थिया दायो माने लिरगासिनो दङ खुन्थायावहाय आर'नाइखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय बेनारबो दङ लागायनांगौ बेनारखौ ओमफ्राय दा माने बार बारबाय थादों नालाय ओंखायनो लागायथ'वाखै बे बेनारखौ जुदि लागायनायमोनब्ला दा बारजों उरायनानै मायावबा सोलिबा न'आवसो थिं खुंसेयावसो मोनहैनो हागौमोन बे बेनारा बेनिखायनो बार बारगासिनो दं नालाय दायो अखा हागासिनो दा लगायसै बेनारखौबो बैसागु बरायनाय आरोना जोंनि बाथौ सिबिसालिनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनाय बेनारा नै जोंनि बाथौ सिबिसालिनिफ्राय इनिफ्राय पिकचारावबो जोंनिनो गागि आफादनि माइनाव आफादनि लाइमोन आफादनि गासिबो ज' दंजोबो ओमफ्राय बेवहाय लिरनाय दं 1432 मायथाइनि गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आरो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय ओमफ्राय लोगोफोर माने दाबो आर'नाइ लगायनाया जोबाखै बेनिफ्राय जोंनि बाथौखौ एसे नायनानै लादो नै बाथौ मेरखौ दाख्लै दुमबाय गोदान दुमनाय जाबाय बाथौ मेरखौ लोगोफोर नैबेनो जाहैबाय जोंनि गोथार बाथौ थानसालिनि सिजौआ बाथौआ आर'नाइ लिरगासिनो दङ खुन्थायाव ओमफ्राय दायो कमप्लिट जाथ'वाखै दायो माने लिरगासिनोसो दङ बेनिफ्राय आरो बेवहाय सुख्लि खोंनानै पेपार रंगिल पेपार सिथाबगोन दा माने आर'नाइ लिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ जोंनि गोथार बाथौ थानसालियाव ओमफ्राय मानसिफ्रानो खमथार नालाय मानसिफ्रा जुदि एभेलेबेल मोनब्ला दसेनो जायोमोन बियो दसेनो जोबोमोन दा माने मानसिफ्रानो खमथार दायो जिमान हायो लिरगासिनो दङ आर'नाइखौहाय नोंथांमोना बे आर'नाइखौ बोरै नुदों एसे कमेन्ट खालामब्लानो जाबाय आर'नाइनि कालारा गोजा जाबाय दायो लिरगासिनो दं आरो बेनिफ्राय गेटबो बानायदों सिम्पोलै ओमफ्राय गेटआबो माने बेनारफोरखौ दोथ'वाखै दोनांगौ फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै मोनसे ब्लग लाबोनाय जागोन लोगोफोर जायफ्रा मोजां मोनो नायब्लानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर गेटबो बानायनाय जादों सिम्पोलैनो गेट बानायदों ओमफ्राय गेटआवबो बेनार दोनांगौ नैबाव लिरनांगौ थाबाय बावहाय लिरनांगौ दङ नैयावबो लिरनांगौ दङ नैबेयावहाय आइ माइनाव लिरनांगौ थाबाय बेनिफ्राय आरो नैबेयावहाय जै आफा बोराइ बाथौ बेनिफ्राय नैयावहाय 5 राजा लिरनांगौ थाबाय आरो
नै दाइसों दायो सानै मानसि लिरगासिनो दङ एसे नायनो हागोन नै दायो माने खामानिया सोलिगासिनो दङ गोथार बाथौ थानसालियाव गामिनि गोथार बाथौ थानसालियाव नै कालारा देग्लायो मन्दिरखौ साजायनायाव एसे खरस खालामनाय जाबाय गोबां खरसा थांबाय जोंनिया मन्दिरखौ साजायनायाव ओमफ्राय दा आरो गोबां खरसा दंबावो नांबावगौ जोंना आफादगिरि नेहाथारिया एकदम गोख्रोंथार बेनिखायनो मन्दिरा साबना हामना जादों लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जायफ्रा चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना लागोन दायो आङो न'आव फैबाय होमबा एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि